जि मोनसे मेल खुंदों दा बेवहाय बाहागो लाफैनाय बिश्वनाथ जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों जोंनि इएम लोगोसे फिन खेबसेबाव रौता समष्टिनि बिजाथि महरै फोसावजानाय डक्टर नीलुत स्वर्गियारी। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों जोंनि एमएलए बिथां भुपेन बड'सा बरमा समष्टिनि, जोंनि हान्जानि आइजो जि सेल दङ बिनि गाहाय नेहाथारि मिरुनि हेलेना स्वर्गियारी, जोंनि मिरुनि सासे दैदेनगिरि ब्रह्मन बाग्लारी, बेवहाय बाहागो लाफैनो हानाय उदालगुरि जिल्ला आरो रौता समष्टिनि जोंनि पार्टीनि माखासे दैदेनगिरि नोंथांमोन, बिश्वनाथ जिल्लानि आफादगिरि संगल गयारी आरो गासैबो बिश्वनाथ जिल्लानि दैदेनगिरि लोगोफोर, नुजाफैनो हानाय जोंनि गासैबो सिबिनां रायजो राजा बिथांमोन, आङो बयनोबो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि हान्जानि जानानै साफ्रोमनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। बिश्वनाथ जिल्लानि आइ आफा रायजो राजा बयनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावो। जिल्ला फरायसा आफादाव दङमोन गोलाव सम, मालाबा तेजपुराव, मालाबा घरामारियाव, मालाबा बिश्वनाथाव, मालाबा गहपुराव जोङो मालाबा राजखान्थि दाबिखौ लानानै, मालाबा हानि मोन्थायखौ लानानै जेला सोमावसारदोंमोन। नोंथांमोनाबो बे ओनसोलनिफ्राय थांनानै लोब लोब बाहागो लाहैदोंमोन आरो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ जाफुंसार जानायाव नोंथांमोना मदद खालामदोंमोन। दिनै नुनो मोनबाय जि जोंनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय, जि जोंनि आइ आफा रायजो राजानि गांनाय उखैनाय, बियो मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ, सुफुंजालांगासिनो दङ। मोनसे समाव जेला थासारिया गाज्रिमोन, बै समाव जोङो फैदोंमोन जे बिश्वनाथ जिल्लानि गुबुन गुबुन गामिफ्राव आर्मी पुलिसनि दावराव दावसिफ्रा गोबां जोंनि हारिनि मानसिफोरखौ, जोंनि आइजोफोरखौ, जोंनि बिदा फंबायफोरखौ, जोंनि फरायसाफोरखौ, जोंनि लाइमोनफोरखौ गोबां दुखु खस्थ' होदोंमोन। बै समाव आंनि लोगोबो फंबायमोन बायदिबो जोंहा संगलमोन, मनिराममोन गोबां दङ बेवहाय दायो। आङो गासैखौबो नाम मख'जोबनो नागिराखै जे खौसेयै गाज्रि थासारियाव गसंथानानैब्लाबो हारिखौ दैदेनबोदोंमोन। आरो बै समाव जों सानदोंमोन, जोंनि मानसिफ्रा सानदोंमोन जानो हागौ जे जोङो मालाबाबो बेवहाय हानि मोन्थायखौ मोननाय नङा। बै समाव बिपिएफनि सरकार दङमोन। मालाबा सम सम बिथांमोना फैनानै हाखौ सुफैयोमोन। साफा सानै बिथांमोननि हान्जायाव ओंखारग्रा मानसिफ्रा फैनानै सोरबा एफआरसिफ्राव फैसा बोखाङोमोन आरो बुङोमोन जे जोंसो हानि मोन्थायखौ मोनहोनो हागोन, जों खामानि मावगोन। जेब्ला फरायसा आफादनि, थुनलाइ आफादनि एबा एफआरसिनि दैदेनगिरिफ्रा ज' जानानै फरायसा आफादजों बै समाव खामानि मावनो ओंखारदोंमोन, बिथांमोना मदद होआखैमोन, बायदिसिना खैसारिफोर खालामनो नाजायोमोन। नाथाय बिथांमोना फेलें जाबाय। जोङो बिश्वनाथ ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि सान्दुं खामजानाय, अखा सिजानाय, गांहाब उखैहाब सोमावसारनाया दिनै मोगथां महर मोनबाय। दा बेनिखायनो जेसेबां मोननांगौ फ्राय गासैबो जोंनि न'खरफ्रामबो बेवहाय हानि मोन्थायखौ मोनबाय। मोनदोंना मोनाखै हानि मोन्थायखौ रायजोफोर? बयबो मोनबाय। दा साफा सानै थालांदों, आं मिथिदों 2005 मायथाइनि उन सिगाङाव फैनाय। दा बेखौबो जोङो नाजागासिनो दङ जे 100% जाहाथे बयबो मोनो। गिबिनिफ्राय 5 बोसोरनि सिगाङाव जायफोर हानि मोन्थायखौ मोनग्रोबाय फरेस्ट ओनसोलाव, नेक्स्ट सरकार फैनायनि 3 दाननि गेजेरावनो बे गासैबो फरेस्टनिफ्राय जाय एन्टाइटेलमेन्ट मोनबाय बे गामिफोरखौ जोङो रेभिनिउ गामि खालामनानै नटिफिकेशन बरनजोबनानै होगोन, जाहाथे बयबो रेभिनिउ गामि जायो। आरो बे जिखिनि गामि हाबबाय
बेवहाय रेभिनिउ खालामनो थाखाय खोलाथिंजायनि डिसिनियाव नोंथांमोना लिरनो नांला एबार डाइरेक्ट बड'लेण्डनि डिसिनियाव लिरनो नांगोन आरो बेजोंनो जोङो नटिफाइ खालामजोबनानै होगोन। दा बाथ्राया जाहैबाय जे बे ओनसोलावथ' जौगानायखौ जोंनो नांगौ। जोंनि सुबुं अनजिमाया खम होननानै मालाबा गिदिर गिदिर हान्जानि एमएलएफोरा मन्त्रिफोरा मालाबा नायस'नो मालाबा नायस'ना। जोंनि फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दङ। जोंनि गामि ओनसोलफ्राव मालाबा लामाफोरखौ बानायो मालाबा बानाया। दा नाथाय गोदो जोंहा बड'फाया बुंलांनाय बायदि जोंनि दैदेनगिरिफ्रा जे बर' हारिया गावनि खाफालखौ गावनो दानानै लानो हानाय मोनसे सम फैगोन आरो बेखौ जोङो लाबोनांगोन। दिनै जोङो बे समखौ लाबोनो हाबाय। जोंनि खाफालखौ दायो जोङो मालायनि सायाव सोनारालासिनो जोङो गावनो दानो हानाय जाबाय। बे ओनसोलनि जिखिनि थानसालिफोर दङ, मन्दिरफोर दङ, बाथौ ब्रह्म एबा चार्चफोर दङ, बेफोराव आलारि सोरांनि गेजेरजों जोङो रां अनसुंथाइ हरनो हानाय जाबाय। जिखिनि गामिया बे बोसोरसेनि गेजेराव आलारि सोरां मोनबाय, बाथौ ब्रह्म आरो जायफोर मोनबावगोन बिनि बादै जिखिनि थालांगोन फैगौ 6 दाननि गेजेराव गंफ्रोमबो गामियाव 2 लाख 2 लाख 2 लाख 2 लाख आलारि सोरांखौ जेरावबो होजोबनाय जागोन जाहाथे मोनसे गामि थालाङा। फरायसालि प्रभिन्सियेलाइज जानांगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बिथांमोना आसाम सरकारजों खनले सावरायगासिनो दङ। मानोना बेयो बर' हारिनि मोनसे थिरांथा। दिनैनिफ्राय 50 बोसोर 60 बोसोर सिगाङावनो जे जोंनो गावनि बिमा रावखौ लानानै जोङो सोलोंथाइ लागोन आरो बिमा रावखौ जोङो फोथांनानै लाखिगोन। आङो साबायखर बावो नैबे बिश्वनाथ ओनसोलनिफ्राय जाय बिथांमोना मुंख्लं जालांबाय हारिनि थाखाय खामानि मावनानै, जाय बिथांमोना रुंसारि जालांबाय हारिनि थाखाय खामानि मावबाय थानाय समाव बे साफ्रोमखौबो आङो दिनै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावो। दा बे गोलाव सम जुजिनायनि उनाव 2020 मायथाइयाव जेला जोङो गोरोबथा खालामो बेवहाय 6.3 जोंनि क्ल'ज जे एकर्डआव दङमोन बेबायदियै बड'लेण्डनि सिंनि आरो बायजोनि जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा गासैबो प्रभिन्सियेलाइज जानांगोन। दिनै जोङो बड'लेण्ड सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव जिखिनि फरायसालिया भेन्सार 2017 मायथाइयाव जेब्ला प्रभिन्सियेलाइज जादोंमोन आरो बै समनि आयेन प्रभिन्सियेलाइजेशन एक्ट बायदियै जायफोरा प्रभिन्सियेलाइज जायाखै फरायसाफोर गैयामोन, बायदिसिना जेंना दङमोन। नाथाय दिनै जाय फरायसालिफ्रा फरायसानि अनजिमाया बांबाय, हा हुनि जेंनायाबो जोबबाय, बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आसाम सरकारनो जोङो लिस्ट होनाय जाबाय। जायफोरा फरायसालिया बड'लेण्डनि सिंनि बेखौबो होनाय जाबाय, जायफोर फरायसालिया बड'लेण्डनि बाहेरनि बेखौबो सरकारनो होनाय जाबाय। सरकारजों जों सावरायनानै आसाम सरकारजों आरो जोङो चिफ मिनिस्टार बिथांजों मोनसे खोथाया रोखा जाबाय जे फैगौ अक्ट'बर दानाव जि मोनसे प्रभिन्सियेलाइज एक्ट 2017 बेखौ सोदांनानै बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै जिखिनि फरायसालिफोर दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय मोनसे खामानि सोलिगासिनो दङ। दा नंखायनो आं मिजिंथिदों बे 2025 नि अक्ट'बर दानाव जोंनि फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन आरो जायाबा जों जिरायनानै थानाय नङा। जेरैखि जाया बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जों खामानि मावगोन। दा बे समाव नोंथांमोना बयबो मिथिगौ जे सोमावसारनायनि माखासे केसफोर जोंहा दङमोन। एनडिपिनि माखासे बिदा फंबायफ्रा एनआइनि केस जानानै दङमोन। भारतनि हम मिनिस्टार बिथांजों सावरायनानै, अमित शाह बिथांजों, आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायनानै जोङो दिनै बे केसफोरखौ रिटार्न लाबोफिननानै बिथांमोना दिनै गासैबो एनआइनि केसआव थानायफ्रा बेल मोनजोबनो हानाय जाबाय। सिबिआइनि केस दङ, बेखौबो जोङो नाजागासिनो दङ। सोरबा सानो जोंखौ राजखान्थि खालामो होननानै, नाथाय बर' माहारिनि जुजिग्रा, नांग्रा, सोमावसारग्रा दैदेनगिरि मावथिफोरजों जोङो जेबो राजखान्थि खालामनाय नङा। मोनसे समाव अनसुंथाइ होनायनि जि हाबाफारि सोलिबाय, एनडिपिनि सोमावसारनायाव जायफोर थैलांबाय, जायफोर मुंख्लं जालांबाय बिथांमोननि भेरिफिकेशन लिस्ट 800निख्रुइ बांसिन जि लिस्ट जों मोनदोंमोन बेखौ जोङो गासैनोबो जोङो दिनै एक्स ग्रेसिया होनो हाबाय। एबसु आरो बिएलटिनि सोमावसारनायनि जिखिनि 2300 दङमोन
बिनि गेजेराव बिनि मादावबो जोङो 400निफ्राय बांसिन होबावबाय आरो जि 17 जोंहा दंबावो बेखौ फैगौ दान मोनथामनि गेजेराव होनो थाखाय थिग खालामनाय जादों। जोंनि माखासे बिमाफोर जायनि फिसा हौवाया पुलिस मिलिटारिजों गावथार जाबाय, जाय जोंनि बिमाफ्रा दिनै संसार जानायाव जेंना जादों, बड'लेण्ड सरकारा जोङो बिमा सिबिनाय बिथांखि लाबोनानै बे साफ्रोमबो जोंनि बिमाफ्रा जायफोर मुंख्लं नखरनि बिमा बिथांमोनखौ जोंनि आइमोनखौ जिउ थाजासिम दान मोनसेयाव 1000 होनायनि थाखाय जोङो बड'लेण्ड सरकारा जोङो पलिसि लाबाय आरो बेखौ जोङो जागायजेनबाय। बर' हारिनि हारिमु राव थुनलाइ जौगानांगौ। 1950 मायथाइनि बै समाव जायफोर दिल्लीयाव खेराइ मोसाहैदोंमोन बिथांमोनखौबो जोङो बरायबाय। बिथांमोना बैसोगोरा जाबाय, सोरबा थांनानैबो गैलिया, नाथाय बिथांमोनखौ बरायदों मानोना बर' हारिमुखौ नेशनेल लेभेलाव बिथांमोनानो लांग्रोदोंमोन। जाय बिथांमोना जागायजेननायनिफ्रायनो रेडिअ सेन्टारफ्राव मेथाइ खनदों बिथांमोनखौबो जोङो बरायदों। जोंनि आलायारन सिनेमाखौबो जोङो मुम्बाइनिफ्राय बायख'नानै लाबोफिनदों। हारिनि खामानि मावनायाव फासयनानै थायाखै। जेराव नांगौ जोंनि बिर जोहोलावजोफोरनि मुसुखा गायसनदों, जेराव जि नांगौ बे खामानिखौनो जों मावदों। दा नंखायनो दिनै सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर ओनसोलाव बे गोरोबथानि उनावसो मोनसे मोजां सम फैदों। बे समखौ जोंबो मोजाङै बाहायनांगोन। मोनसे समाव मालायनि सायाव सोनारनानै जोंनि फिसा फिसा खामानिफोरखौ मावदोंमोन। दायो जोङो गिदिर गिदिर खामानिफोरखौबो मालायनि सायाव सोनारालासिनो जोंहा मावनो हानायनि सम फैबाय। दा नंखायनो नैबे समाव थांनाय बोसोरब्रै खावसे जोङो सरकार दानाय समाव जोङो गासै 1800 फरायसालिफोरखौ जोङो मोजां खालामबाय। दिनै बेवहायबो 12 लाख रां हरनाय जादों बे फरायसालिखौ मोजाङै जोंहा रिपेयारिं खालामनो थाखाय। आरो बिनि अनगायैबो गासै 12 सनितपुर आरो बिश्वनाथाव फरायसालिफोरखौ जोङो रिनोभेसन खालामनो, रिपेयारिं खालामनो थाखाय जोङो रां अनसुंथाइ हरनाय जादों। थानसालिफोरखौ मोजाङै लुनो थाखायबो आलारि सोरांनि गेजेरजों रां अनसुंथाइ होनाय जादों। आरो बावैसो माखासे थांखिखौ लानाय जादों। बे बिश्वनाथ जिल्लानि सिङाव गुबुन गुबुन जोंनि सेन्टारफोर गामिफ्राव बेवहाय जोंनि जि वेस्ट बिश्वनाथ आन्सलिकनि जि मोनसे केम्पास दङ एबा जायगा दङ, बिनि खाथियावनो 1 कौटिनि सुजित नार्जारी मेमरियेल अडिटोरियाम लुनायनि थाखाय थिग खालामनाय जादों। बीर सिलागां मिनि स्टेडियाम, जयसिद्धि मिलनपुराव जोङो 5 कौटिनि मोनसे स्टेडियाम लुगासिनो दङ। 12टा स्टेडियाम बड'लेण्डआव अलरेडि लुनाय खामानिया सोलिगासिनो दङ। फैबाय थानाय फाइनान्सियेल इयाराव जोंनि बे जयसिद्धिनि मिलनपुराव जोङो गासै 5 कौटिनि मोनसे बीर सिलागां मिनि स्टेडियाम बेवहाय लुनाय जागोन। जोंनि फरायसाफ्रा फुटबल गेलेनाय बायदिसिना गेलेनो हायो। नोंथांमोना नुदों दिनै बर'नि हारिमुखौ गोजोर खालामनो थाखाय जोङो GI टेगिं खालामदों। बड'लेण्डआव दिनै इन्टारनेशनेल स्टेन्डार्ड डुरान्ड काप फुटबल जागासिनो दङ। सा सानजा भारतआव जेरावबो जायाखै, क'क्राझारावल' फुटबल जागासिनो दङ। टिभिफ्राव नोंथांमोना नुनो मोनदों। जोङो मोनसे स्टेन्डार्डआव हारिखौ लांनो नागिरदों आरो बेनो जोंनि थांखिमोन। जोंखौ बेवहाय आसामाव सोरबा थगायनानै, सोबख'नानै, नासयनानै, गादबनानै दोननो नागिरदों। जों बे सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय थासारिनिफ्राय उदां जानानै बुहुमाव मोनसे जौगासार हारि बर' माहारिखौ दानो सानदों। आरो बिनि थाखायनो जोंनो जिखिनि अन्तर्गाथनि नांगौ, जोंनो इनफ्रास्ट्राक्चार नांगौ, बेखौ जोङो लासै लासैनो लुनो थाखाय आखायाव लादों। बेजों लोगोसे बड'फा UN मेमरियेल अडिटोरियाम मोनसे लुनो थाखाय खावलायदों। बियो न'दुवार आन्सलिकनि जयसिद्धि मिलनपुर खाथियाव, आरो बेनि थाखायबो 50 लाख रां हमनाय जाबाय। इउथ लाइब्रेरी सेन्टार कालचारेल कमप्लेक्स, बियो बिश्वनाथ आन्सलिकनि खाथियाव, बेवहाय 120 बिघा सोरां सेन्टारनि हा दङ। बेवहायबो 50 लाखनि मोनसे जोङो लाइब्रेरी गायसननो थाखाय आरो कालचारेल कमप्लेक्सनि थाखाय थिग खालामनाय जादों। अरुणाचल बर्डारजों कानेक्सन जानाय लामा, दावाली सेन्टार टु गोजोनपुरसिम थांनाय नवामारा, बेवहाय जोङो 1 कौटिनि मोनसे लामा बानायनायनि थाखाय थामथिम खालामनाय जादों। दामान गोनां रायजोफोर, दिनै जोङो गिदिर गिदिर स्किमबो हमदों, फिसा फिसा स्किमबो हमदों। जोंहा रंगमन्च बेलगुरियाव, दा बेखौ आंखौ खावलायनाय हिसाबै 5 लाख रां हमनाय जादों। कमिउनिटि हल जयसिटी नियार नगदा सेन्टार, बेवहायबो 10 लाख
रंगमंच सिलायकाटी बरगाव बेवहायबो 5 लाखनि आरो बैसागु रंगमंच रायदावलां सेन्टार 20 लाखनि आरो मिलनपुर युथ क्लाब कम्युनिटी हल सालायकाटियाव 10 लाखनि आरो लक्ष्मी फोथार लाइमोन क्लाबाव 5 लाख गोजोन फोथार कम्युनिटी हल रंगमंच बेवहाय 10 लाख कम्युनिटी हल एट फुंबिलि सेन्टार बेवहाय 15 लाख बैसागु रंगमंच जयपुराव 20 लाख हाथरखि युथ क्लाब कम्युनिटी हल 20 लाख आरो कम्युनिटी हल रंगमंच जयसिरि मिलनपुर बेयो दावाली सेन्टाराव 20 लाख आरो जायख्लं युथ क्लाब कम्युनिटी हल उदांस्रि जयपुराव 20 लाख आरो सानजारां लाइमोन क्लाब कालचारेल रेस्ट हाउस एट डिमापुर 25 लाख दाबो राङा जोबाखै खिन्थु नोंथांमोननि कोटाया 10 करोड़ गासैजों बडलेण्डआव हाबनायनि फार्स्ट कोटा नोंथांमोना मोनगोना जाबाय 10 कोटी दा बेवहाय जि लिस्टखौ खालामनाय जादों बेवहाय 4 कोटील' थांबाय आरो 2 कोटी दंबावो नोंथांमोननि आखायाव दा बेखौ बिसायख'थि जोबखांनायनि उनाव आङो डक्टर नीलज सरगियारिखौ खावलायगोन बिथाङा इलेक्शन देरहानायनि उनाव गिबि फैनाय लोगो लोगोनो बेवहाय जोंनि माहारि आफादफोरजों सावरायनानै गामि आफादफोरजों सावरायनानै हारिमुनि आफादफोरजों सावरायनानै धोरोम आफादफोरखौ सावरायनानै सेप्तेम्बर मासनि जोबनायथिंजाय बिसायख'थिनि रिजाल्ट फैखांनायनि उनावनो बे बिश्वनाथआव आरोबाव 2 कोटीनि स्किम नोंथांमोना हमनो हागोन नैबे 4 कोटीखौ आं लाबाय बाखि 2 कोटीखौ नीलज सरगियारिया लागोन दा बेनो दिनै जे गामिफ्राव जोङो दायो हेन्डलुम सेन्टार बानायदों मोनसे हेन्डलुम सेन्टाराव 200 आइजोआ जि दानो हायो जोङो दखना आर'नाइ दिनै आर'नाइखौ बर' हारसाजों खोथा गैया बयबो लायो जोङो हेन्डलुमखौ जोङो बानायनो हायो गासै बडलेण्डआव बे बोसोरब्रैयाव जोङो 52 गासै हेन्डलुम सेन्टार बानायनाय जाबाय जेराव 200 आइजोफ्रा जि दानो हागोन बडलेण्डआव गासै जोङो 40 कन्स्टिटुएन्सियाव 40 अडिटोरियाम लुनाय जाबाय आरो बियो गहपुरावबो दिनै बिश्वनाथआवबो बियो गोदानै सफैबावसिगोन जोंनि दाउ अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो माइनाव सोरां बिथांखि बेबायदि गोबां बिथांखि दङ जोंहा फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो IPS डक्टर इन्जिनियार बानायनो थाखाय सुपार 50 मिशन बे मोनफ्रोमबो मिशना दिनै खामानि मावगासिनो दङ जोंनि मुंख्लंफोरनि थै आरो जिउनि बेसेनखौ जोङो बेजोंनो सुफुंनांगोन हारिखौ जोङो गोख्रों हारि महरै गायसननो थाखाय जोंनि जि इनफ्रास्ट्राक्चार गामि मोनफ्रोमावबो लामा सामा थानसालि क्लाब गासैखौबो जोङो मोजाङै समायना रमायना बानायनानै लानांगोन आं नोंथांमोनखौ खावलायगोन जे दिनै फैबाय थानाय समा जोंनि सम गोजोननि सम खौसेथिनि सम आरो जौगानायनि सम मालायफ्रा जोंखौ राजखान्थि भाबै गावस्रा होनो नागिरो थगायनो नागिरो नासयनो नागिरो गाबोन फैनानै बेवहाय साजि मानसिया फैनानै 10टा बाथ्रा बुंगोन बिथांमोना जोंखौ सिगिगोन थगायगोन बायदिसिना खैसारि सागोन नाथाय रायजो राजा नोंथांमोन जों मोनसे गोथों नोजोरजों आवगायलांनांगोन आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै बाथ्रा बुंदों दिनैनिफ्राय 5 बोसोर सिगाङाव आङो फरायसा आफादनि जानानै हारिनि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन दिनै आङो फिन राजखान्थियाव फैनानै आङो दिनै राजखान्थिनि बाथ्राजों लोगोसे हारिनि बाथ्रा बुंदों जोङो बेवहाय हारिखौ थगायनो हानाय हारिनि नंखाय बाथ्रा बुंनो हानाय जोंहा रावहाबो साहस गैया जों बयबो जांख्रिखांनाय फोथारनिफ्रायसो फैनाय एसे आगोलाव रोंगोरा नार्जारी MP बिथाङा फैनानै थांदों बिथाङा आंनिफ्राय सिगाङाव फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन आरो नैबे समाव हारिनि बाथ्राफोरखौ नायै बिजिरै जोङो खामानिफोरखौ मावनो थाखाय लासैनो आगान सुरदों जोंनि समस्तिया 60 जागोन बे जि गामि सोनाय आरो दानख'नायखौ गैया सोनायल' दायो गामिया जायफोर गुबुन हारिफ्रा बडलेण्डआव थाया होनदोंमोन दा बिथांमोनाबो गासैबो थानो ओंखारबाय थानायाथ' थाखानायानो बडलेण्डनि खाथि खाला सोहोर टाउनफोर दङ जोंहा फिसा टाउन ओजों जिखिना जोंहा क'क्राझार चिरां बेथिंजाय जोंहा बाक्सा तामुलपुर उदालगुरियाव बे जोंजों नांजाबना थानाय गुबुन हारिनि टाउननि मानसिफ्राबो दा मेम'रेन्डाम होदों जे जोंखौ बडलेण्डआव सोना लानांगोन होननानै 5 बोसोर गोजोन फैबाय बिथांमोना आगोलनि सरकारा BPFआ 15 बोसोर कंग्रेसजों दङमोन 5 बोसोर BJPजों दङमोन गोजोनबो गायसननो हायाखैमोन
फरायसालिबो मोजाङै खालामनो हायाखैमोन ना सोलोंथाइ ना रांखान्थि जेबो खामानि मावनो हायाखैमोन जों 5 बोसोराव जिहेतु मोनसे गोलाव सम हारिनि गांनाय उखैनाय जेंनाजों जुजिनानै फैनाय दिनै सरकाराव फैनानै बे खामानिखौ मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावफुंदों आरो दिनै आं नोंथांमोननो स्पष्ट बुंनो सानो राजखान्थिखौ जोङो हारिनि थाखायसो मावनो फैदों राजखान्थिखौ गावनि थाखाय राजखान्थि खालामनो फैयाखै नंखायनो राजखान्थिया जोंनि बिखा बिख्लो थैयाव हाबनाय नङा जों मालाबाबो बिखौ बिखा बिख्लो थैसिम हाबनो होनाय नङा आरो राजखान्थिखौ पावारनि गेम होननानै गोहोनि गेम होननानै खालामनाय नङा राजखान्थिखौ हारि जौगानायनि सुबुं माहारि जौगानायनि जोंनि हारिखौ मुलुगनां थाखोआव लांनायनि थाखायसो जों राजखान्थिखौ खालामगोन दा बेवहाय आंनो आरोबाव मोनसे बड' सिने आर्टिस्ट बिश्वनाथनिफ्राय बिथांमोना मोनसे मेम'रेन्डाम होदों बेवहाय मोनसे सिनेमा हल लुनांगोन जोङो अलरेडि जोंनि जालाखौ नोंथांमोना मिथिगौ बयबो आलायारन सिनेमानि सासे जोंहा फावखुंगुरमोन बे बिथां जालाखौआ सोरगोआरि जाबाय बिथांनि मुङाव गासै 6 सिनेमा हल लुनाय जागासिनो दङ आरो बिश्वनाथावबो जोङो 2 कौटिनि मोनसे सिनेमा हल लुगोन जाहाथे बे सानजाथिंजाय सिनेमा बरनग्राफ्राबो लाब जायो सिनेमा नायग्राफ्राबो जोंनि हारिनि सिनेमा नायनो हायो दा बेखिनि बाथ्राखौ बुंबाय आं गोलाव सम बुंनो सानाखिसै जे सनितपुराव आरोबाव प्रग्राम दङ नोंथांमोनाबो गोबाव सम बेवहाय जिरायबाय दा इलेक्शना जोंहा डिक्लेयार जागोन फैगौ 26 आगस्टआव भटआ जागोन गासै थिक थाक थायोब्ला सोलाय सोल' जायाबा 23 सेप्तेम्बराव रेडि जाबायना बयबो गुबुन गुबुन हारिनि बिजाथिफोरनो गोबाव सम भट होबोबाय जारिमिनाव एबार गिबि खेब गावनि बिदा फंबायनो भट होनो मोनगोन गावनि गोसो बायदियै बे जारिमिनारि नंगौना नङा दा नंखायनो बयबो थियारि जादो मेल मिटिंआ गेजेर गेजेर जाबाय थागोन आं नोंथांमोनखौ खावलायनो फैदों आंहा फोथायनाय दङ नोंथांमोननि सायाव अननाय दङ आरो साफ्रोमबो बे ओनसोलाव रायजो जानाय बिदा फंबाय बिब' बिनानाव जोंनि बिमायंमोन बिमादैमोन गासैखौबो आङो गोबांखौनो सिनायो आगोलाव लोगो मोनबोखानाय बिनिखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो सिबिनाय बावबाय आरो इयुन जोलैखौ मोजाङै लेखा फरायहोनांगोन जौ जुवानिफ्राय गोजानाव लाखिनांगोन ड्राग्स फैदों गोदान गोदान ड्राग्स बे ड्राग्सनिफ्रायबो जों गोजानाव लाखिनांगोन 30, 40, 50 बोसोर जेराव फरायनो मोजाङै चान्स मोनाखैमोन गेलेनो मोजाङै चान्स मोनाखैमोन हारिमु सिबिनो मोजाङै खाबु मोनाखैमोन दिनै जोबोद मोजां मोनसे थासारि बेवहाय गोसो होसारनानै हारिनि खामानिखौ मावनांगोन गोसो होसारनानै धोरोम सिबिनांगोन गोसो होसारनानै जोङो सोलोंथाइ लानांगोन जोंनि हारिमुखौ सिबिनांगोन दा नोंथांमोन बयनोबो आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आरो फैगौ सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थियाव जिहेतु ट्रेक्टरखौनो बेसेबा बुरजा बेवहाय पार्किं खालामनानै दोनदों दा बेवहाय आं सफैखाय बुंनो नागिराखै बड'लेण्डआव आइजोफोरनोबो गोबां ट्रेक्टर होबाय जोङो बिश्वनाथाव आइजोफोरनि ट्रेक्टर नुदोंना नुवाखै नोंथांमोना इउटिउबाव नायबा नुगोन जे आजिखालि ट्रेक्टर फिसा फिसा ओंखारदों जोङो 200 बोसोरसे सिगाङाव 100 बोसोरनै सिगाङाव 100 200 होबाय फिसा फिसा ट्रेक्टर ओंखारदों बे गिदिर ट्रेक्टर आइजोफोरानो सालायनो हायो बिराद रेजें आरो गासै 6 मोनसे ट्रेक्टरजोंनो 6 खामानि मावनो हायो बिगानै बिगाथाम जेराव मालिकफ्रा गुबुनाव खामानि मावनो थाङो बेवहाय बे बिगानै बिगाथाम हाखौ आइजोफ्रानो हाल एवनानै खामानि मावनो हायो बे ट्रेक्टरजों दैबो सारनो हायो मुलिबो होनो हायो आरो हाखौ जावनोबो हायो जेराव माइबा गायनो गय गायनो माबा औवा गायनो गोनां जायोबा हाखौ जावनोबो हायो गासै 6 खामानि मावनो हायो जोंहा बिजनिफ्राव दा ट्रेक्टर गिदिरखौबो सालायो आइजोफ्रा नाथाय बे ट्रेक्टर फिसाखौ जोबोद मोजाङै सालायो दा नंखायनो एम्फौ फिसिग्राफोरनि थाखायबो आसनि दङ जि दाग्राफोरनि थाखायबो आसनि दङ आबाद मावग्राफोरनि थाखायबो आसनि दङ इलेक्शना जोबलांथोंसै उनाव फैनानै मोनफ्रोमबो जोंहा बुथ सेन्टाराव जिखिनि दङ बेखौ लानानै जों सावरायगोन गोदानै VCDC दानांगोन बे VCDCआव नोंथांमोनानो बिनिफ्रायनो सोरबा मेम्बार जागोन सोरबा चेयारमेन जागोन आइजोफ्राबो जोंहा हौवाफ्राबो बिनिफ्राय बे ओनसोलखौ मोजाङै जोङो सामलायनांगोन 60 समष्टि जानाय लोगो लोगोनो गहपुर बिश्वनाथाव गोदान गोदान समष्टि जागोन नाथाय जिहेतु गामिफ्रा हाबबाय एबार जोङो मोनथाम समष्टि रौता धनस्री आरो जोङो हरिसिंगायाव
बे सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरखौ दाजाबनाय जादों नेक्स्ट बिसायख'थिया नोंथांमोना बेवहायनो बिजाथि मोनगोन आरो बेवहायनो समष्टि मोनगोन दा बिनि थाखायनो बयनिसिमबो आङो साबायखरखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय स्ल'गान होनो मेङाखैथ' बयबो आंनो बुंदो खेबसे UPPL जिन्दाबाद UPPL जिन्दाबाद UPPL जिन्दाबाद थेंक इउ धन्यबाद